खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथि फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 24 आगस्ट 2026 मायथाइ एबा 6 भाद्र दान 1433 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मोनसे गोदान सानस्रिखौ बाहायनायाव लाबोनो खाबु मोननो हागौ। साख्रियाव नोंथांनि नाजानाया खामानिनि गोख्रैथिखौ बांहोगोन आरो लोगोफोरनि मदद मोनगोन। फालांगियाव बायग्राजों सोमोन्दो गोनां मोनसे गोदान जाथावना नुजानो हागौ। रांनि बेलायाव मुलाम्फाजों लोगोसे इयुननि गोनांथिफोरखौ गोसोआव लाखिनाया गोनां जागोन। नखराव नोंथांनि सांग्रां बिफावआ माखासे गोनांथार हाबाखौ मावफुंगोन। साननि जोबनायाव मोनसे बेबादि खामानिनि थाखाय सम दिहुन जाय गोसोखौ गोजोन होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गेरुआ गाब। वृषभ राशि। नोंथांनि दिदोमथि आरो बाहायथाव सानस्रिया नोंथांखौ दिनै थार थिरांथा लानायाव हेफाजाब होगोन। खामानि थिलियाव रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोन होनाया गोनांथार जानो हागौ। फालांगियाव गोजाम खामानिजों सोमोन्दो गोनां मुलाम्फा मोननायनि जाथावना दं। रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो थाखाय खरसाखौ गोनांथि हो। नखराव सोरबा मोजां मोनग्राजों मोनसे गोजोनथाव सम बारहोनाय जागोन। न'नि साजायनाय एबा सम्पथिजों सोमोन्दो गोनां जायखिजाया आयदाया सिगांथिं दावगालांनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथि आरो बुजिनाया गोबां खाबुफोरनि दरखं बेखेवनो हागौ। साख्रियाव जायखिजाया सावरायनाय एबा प्रेजेन्टेसन होनाय समाव नोंथांनि नोजोरा गोनांथि मोनगोन। फालांगियाव जौगाहोनायनि नाजानाया मोजां फिथाय होनो हायो। रांनि बेलायाव मोनसे मुलाम्फा गोनां जासिनायखौ थाबैनो फोथायनो नाङा। फरायसाफोरनि थाखाय गोदान जिराद सोलोंनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नखराव खुलायै रायज्लायनाया गावजों गाव सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्कट राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि गोजोनजों खामानि मावोब्ला साबसिन फिथाय मोनगोन। साख्रियाव जायखिजाया गोजाम रोंमोन्दांथिनि खाबु लानानै नोंथाङा गोब्राब खामानिखौ फोजोबनो हायो। रांखान्थियारि थासारियाव जौगानायनि नेरसोन दं, नाथाय दाहार होनायाव सांग्रां जा। न'आव जायखिजाया मोजां बाथ्रा सावरायनाया आबहावाखौ मोजां खालामगोन। जिउनि लोगोरि एबा आंगो सुबुंजों गोसोआरि सोमोन्दोआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गेजेराव माबा मोनसे गोदान मावनो लुबैनाया गोख्रों जागोन। साख्रियाव नोंथांनि खामानि मावनायनि आदबखौ साबसिन खालामनाया गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि गोसोखौ नोंथांनि फारसे बोनो हागौ। फालांगियाव गोदान गोरोबथा खालामनायनि सिगां मुलाम्फा आरो खैफोद मोन्नैखौबो बुजिना ला। गोदान आयनि खाबुफोरखौ सानना नायनो हायो। नोंथांनि नखराव रायज्लायनायनि गेजेरजों मोनसे जेंनाखौ सुस्रांनो हायो। समाजारि सोमोन्दोआ बांगोन आरो नोंथांनि सिनायथिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि सांग्रां हुदाया नोंथांखौ गुबुननिफ्राय सिगांसिन लाखिगोन। खामानियाव आद्रा थालांनाय हाबाफोरखौ साजायनायनि खाबु मोनगोन। फालांगियाव डकुमेन्टफोर आरो रां होनायजों सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ खेबनै नायबिजिरनाया मोजां जागोन। रांनि थासारिया समानथि गोनां जागोन आरो नों दोनथुमनायखौ बांहोनायनि फारसे राहा लानो हागोन। न'आव माबा मोनसे गोनां मुवा बेसाद बायनो हायो। फरायनाय एबा रोंगौथि जौगानायजों सोमोन्दो गोनां नाजानायफोराव जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि।
थासारिखौ समानथि आदबजों सामलायनाया दिनै नोंथांनि देरसिन गोहो जागोन। खामानि थिलियाव सासे लोगोजों लोगो नांनानै नाजानाया मिजिंथिनायनिख्रुइ साबसिन फिथाय होनो हायो। फालांगियाव गोदान सोमोन्दो लाखिनाया इयुननि मिजिं सोरजिगोन। रांखान्थियारि बिथिङाव गोजाम बिथांखिनिफ्राय मुलाम्फा मोननो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव रायज्लायनाय आरो फोथायनाया बांगोन। नखराव मोनसे फिसा फोरबो एबा लोगो जाफिननायनि फालिथाइया गोजोनथाव लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। मोनसे जेथो गोनां आयदाखौ गोथौवै बुजिनो हानाय नोंथांनि गोहोआ दिनै खामानियाव फैगोन। खामानि थिलियाव बिबाना बांनो हागौ, नाथाय बियो नोंथांनि रोंग'थिखौ लाबोगोन। फालांगियाव आदब सोलायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। रांनि सोमोन्दो गोनां आयदायाव माबाफोर सानस्लाबनो हायै खाबु मोनोब्ला मोजाङै नायबिजिरखांनायनि उनावसो राहा ला। नखरनि सोद्रोमानि जिंगाखौ बोखारनायाव नोंथांनि मददआ गोनांथार जागोन। गावनि थाखाय एसे सिरि सम लायोब्ला गोसोआरि गोहोआ सोलिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सिगांथिं दावगालांनो आरो गोदान जाथावनाफोरखौ नागिरनायनि सान। साख्रियाव मोनसे गोदान प्रजेक्ट एबा बिबाननि जागायनाय जानो हागौ। फालांगिनि बायजोनि सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन आरो नोंथाङा जायखिजाया गोनां रां थिसननायनि सायाव सानना नायनो हागोन। नखराव गथ'फोर एबा उन्दै सोद्रोमाफोरजों एसेब्लाबो सुखु गोजोन थानो हागौ। धोरोमारि हाबा एबा मोजां सोमोन्दोआ गोसोआव थुलुंगाखांनायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें खमला गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि आब्रुथि आरो समनि थि बाहायनाया नोंथांखौ मख'जाथाव जाफुंसार होनो हागोन। साख्रियाव सासे गागि सुबुंनि मिजिंथिनायफोरखौ जाफुंसार खालामनो खाबु मोनगोन। फालांगियाव गोजाम मावखान्थिखौ सोलायनाया साबसिन फिथाय होनो हागौ। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन, थेवबो गोनांथि गैयै खैफोदनिफ्राय गोजानाव थागोन। नखरनि सासे बैसोगोरानि रोंमोन्दांथिया नोंथांखौ मोजां लामा दिन्थिगोन। सानखौ जाफुंसार खालामनो थाखाय गोनांथिफोरनि सायाव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि गुबुन गुबुन नोजोरआ जायखिजाया थाबथानाय खामानिखौ गोदान दिथा होनो हागौ। खामानि थिलियाव टेकनिकेल एबा सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन। सासे गोदान बायग्राया समाजारि नेटवर्क एबा अनलाइननि गेजेरजों फालांगियाव हाबनो हायो। रांखान्थियारि महरै साना सिगांनिख्रुइ साबसिन जागोन आरो नोंथाङा इयुननि दोनथुमनायफोराव गोसो हो। लोगोफोरनि बोसोनआ मोनसे मावथांखिखौ साबसिन खालामनायाव मदद होगोन। नखराव गावजों गाव बुजिलायनाय आरो हेफाजाब होनायनि आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि जोनोमारि मेलेमआ नोंथांखौ थार सुबुंफोर आरो थार खाबुफोरखौ सिनायथिनायाव मदद होगोन। साख्रियाव माखासे गोजाम खामानिनि फिथाइया नोंथांनि फारसे फैनो हागौ। फालांगियाव बायग्राफोरनि फोथायनायखौ बांहोनाया इयुनाव मोजां मुलाम्फा लाबोगोन। रांनि बेलायाव मोनसे समानथि नोजोरथि लाखि आरो गोसोआरि बायनायनिफ्राय गोजानाव था। नखराव माबा मोनसे मोजां खौरां फैनायनि जाथावना दं। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोसोखौ रानलायनाया खाथि सोमोन्दोखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।